नि थाखाय गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै रायजो राजाफ्रा आंखौ सायख'बाय। दा आं बेखौनो बुंनो लुबैयो जे फैगोन बोसोरथाम कार्यकालनि थाखाय जोंनि बिपिएफनि संबिधान मथे जोंना 3 बोसोरिया कार्यकाल। गतिके आं आसा खालामदों जोंनि बे गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै जों बिपिएफ दोलोआ आगोलनिफ्रायनो जि धरनै जों खामानि मावबोदों बेनिफ्रायबो आरो साबसिन जाहाथे जों मावलांबाय थानो हायो। प्रत्येकता जाति जनगोष्ठीखौ जों बिश्वासाव लानानै बिथांमोननि साननाय जोंनि साननाय गासैबो बयनिबो साननाय हनायखौ खौसे खालामनानै जाहाथे जों जोंनि बिपिएफ दोलोखौ गोजौआव साबसिन दैदेनलांनो हायो बेखौ सिन्था खालामनानै आं खामानिखौ मावलांबाय थानो सिन्था खालामदों। गतिके आं आसा खालामदों प्रत्येकता जाति जनगोष्ठीनिफ्राय जों मोजां सहयोगिता मोनगोन मदद मोनगोन बेखौ आसा लानानैनो फैगोन बोसोरथाम कार्यकालनि थाखाय आं जोंनि गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोखौ दैदेनलांनो हागोनखौ आसा फारिनानै आं दिनैहाय समायखिरा लाबाय। बेखौनो आसा फारिनानै बयबो रायजो राजानिसिम आंनि मोजां मोननाय अननायखौ बावहरनानै फैगोन बोसोरथाम कार्यकालाव जाहाथे प्रत्येकता खरनानिफ्राय बिभिन्न दल संगठनफोरखौ लानानै जों जाहाथे मोजां दैदेनलांनो हाथों बेखौ बयनिसिमबो आंनिफ्राय मोजां मोननाय आरो अननायखौ हरनानै आं खावलायहरबाय बयखौबो। सार फैबाय थानाय बिसायख'थियावहाय बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि फसंनाय नङा नामा? जोङो मोनसे राजनैतिक दला बिजाथि फसङाब्ला राजनैतिक दल खुलिनानै जेबो लाब गैया। गतिके जों राजनैतिक दलखाय जोंना बे जों कम्पालसारि जोङो 28 नम्बर समस्तिया जों दखल खालामबाय थाखानाय दिनैजों बे खेबजों खेबब्रै खेब जों बिपिएफ दलानो जों दखल खालामबाय थाखादों। बाहाय खुनु दल संगठना जोंखौ फेजेननो हाफेराखै। गतिके जों नैबारनि अलखद समाव जोंनि मानगोनां एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिया जोंनि गेजेराव गैला। देरहाखांनायनि 1-1.5 मासनि उनावनो बिथाङा रुंसारि जालांबाय। गतिके बिथांनि रुंसारि जालांनाय बे खालि जायगायाव जों आरोबाव जोंनि बिपिएफ दलनिफ्रायनो जों सासे आरोबाव बिजाथि होगोन आरो जायखि सोद्रोमायानो बिजाथि जाया मानो बिपिएफ दलनिफ्रायनो जागोन। गतिके जों बिपिएफ दला एबारनि बे माने बिदिखौ बाइ इलेक्सनाव जों बिपिएफ दलनिफ्राय केन्डिडेट होनाया बे खाथां। दिनैनि हाबाफारिया जाहैदों गसाइगाव जिल्ला कमिटि गोदानै दाफुंजानाय बिपिएफ राजनैतिक दलनि समायखिरा लानाय आरो आङो दिनैहाय दाखालि थांनाय 11 थारिखआव जोंहा गसाइगाव जिल्ला बिपिएफ राजनैतिक दला सानसेनि हाबाफारि लानानै जिहेतु प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि मेजर फरफरि हल्डारफ्रानो खालि दंमोन नालाय बे हिसाबै टार्माबो जोंहा थिनदाबो जोबखाबायमोन। 1 डे प्रग्राम लानानै बेखौ जैमागुरियाव गोबां डेलिगेट्स लानानै गोदानै दाफुंनाय जायो आरो बे दाफुंनायाव दिनैहाय आंखौ गसाइगाव जिल्ला कमिटि बिपिएफ राजनैतिक दलनि आफादगिरि हिसाबै जोंनि दलनि गासिबो गायसननायाव आङो बे बिबानखौ लानानै फैगौ समफ्राव गसाइगाव जिल्लाखौ जाहाथे बिपिएफ राजनैतिक दल हिसाबै जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गोरानिफ्राय गोरासिन खालामलांनो थाखाय आंनि दानि बे गोदानै टिमखौ लानानै आं हाबा मावलांनो सानदों। जेनाखि टिम आं मोनदों बे टिमफ्रा जोङो गसाइगाव जिल्लायाव गोदोनिफ्रायनो स्ट्रंखा जोङो थांनाय बिटिएडि बिसायख'थियावबो जोङो मोजां रोखोम जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो हादों। थिग बेबादिनो जोङो आसाम बिधान सभायावबो जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंहा साब डिभिजन सिभिल साब डिभिजनानो जोंनाव गोग्लैबाय हिसाबै जोंनाव 29निबो 28निबो जोंहा गोग्लैयो। बेवहाय जोङो मैखोम रोखोमै मावनानै 28आव जोङो 4थि खेबनि थाखाय
रुंसारि माजेन्द्र नार्जारि जोंनि BPF दलनिनो आफादगिरिमोन बिथांखौ जोङो गोबां भटनि बेब'धानाव जोङो देरहासार खालामनो हादों आरो 29आवबो जोंहा रबिराम नार्जारि बिथांखौ जों देरहाहोनो हादों आरो फैगौ बाइ इलेक्सनाव जिहेतु जोंहा बाइ इलेक्सन जागोन बे बाइ इलेक्सनाव जोङो BPF हानजाखौ केन्डिडेट होनांगौ होननानै जोङो गसाइगाव जिल्ला कमिटिया जोंनि हाइकमान्डआव मोनसे दाबि खालामगोन जिहेतु बियो जोंनिनो सिट आरो बे बाइ इलेक्सनाव जोङो जोंनि हाइकमान्डनि जे निर्देश बे निर्देश मथे खामानि मावनानै बिजाथिखौ जोंनि जेनाखि हाइकमान्डनिफ्राय जे फैयो बे बिजाथिफोरखौ जोङो देरहासार खालामगोननि थाखाय जोङो जिउयै माहामै जोङो हाबा मावलांगोन होननानै आं आसा खालामो।